खुलुमबाय लोगोफोर, आंनि मोनसे गोदान भिडिअजों दिनै आं थांनो ओंखारदों नै पेलिंनिफ्राय केचुपेरि लेकसिम। डिस्टेन्सआ जाहैबाय 31 किल'मिटार। नै दा आं हटेल रुमनिफ्राय ओंखारबाय। आं दा थांगासिनो दं केचुपेरि लेकआव। बेनिनो लामायाव मोननैसो वाटारफल लोगो मोनलांगोन। रिम्बी वाटरफल, दाराब वेस्ट सिक्किम, दाराब टाउना बियो। लामायानो फिसाथारलै, ओरैबायदि सख्लाय स्टिपखा। लामायानो ओरैबायदि फिसा, माबा गारि गंसे फैबानो थाथ'लायनांगौ दसे। आरो टार्निंआथ' ओरैबायदि इउ टार्न दङ। आरो बिनिफ्राय रिम्बी वाटरफल 5 किल'मिटार। Sale. मा वाटारफल बेबा, दासो मोनसे मोजां वाटारफल नुबाय। मा वाटारफल बियो, नायदो ओरैबायदि समायनाखा। बेनो जाहैबाय रिम्बी वाटरफल। फट' खेबजागासिनो मानसिफ्रानो। नायदो नै, बेनो जाहैबाय रिम्बी वाटरफल। जोबोद समायना, बेसेबांबा गोजौनिफ्राय गोलैबोनाय नै। आरो अखा हानाय दिनावथ' नैबेजों गासिबो बरथिक जाजोबोनो। नै बेनिफ्राय गबोबाय ओरै गाहायजों फैनानै ओरै नै बैयाव ज' जाहैबाय नै बे रिम्बी दैमा। बेनिफ्राय एबार दा थांनोसै जों मोनसे दस्रा साइडसिनाव। नैबे मोनसे सासपेनसन ब्रिज, फुराना जाबाय बेयो ब्रिजआ। नैबेजों दस्रा मोनसे दङ, नैबे रिम्बी दैमा। रिम्बी थरं सिक्किम सिंगलटम केचुपेरि 15 kilometers of Rimbi Bridge, 15 kilometer, Yuksam 22 kilometer. बेनिफ्राय आरो 15 किल'मिटार दंबावो। अलमस्ट 20-25 मिनिटसो नांगोन। आं दा थांगासिनो केचुपेरि लेकआव। बे लेकआ ओरैबायदि धर्मनि माबा, शिबनि आथिंनि आगान होननानै मोनथियो मानसिफ्रा। बे लेकआव बिलाइ मोनसे गोलैबाबो दाउआ खेबखांना लाङोनो। बिलाइ मोनसेबो गोलैया बे लेकआव, ओरैबायदि साफा। माबाफोर मोनसे बिलाइ गोलैयोबा दाउफ्रा खेबखांनानै गारहैयो दस्रा जायगायाव। दिनैनि फार्स्ट वाटार क्रसिं नै।
오늘 사오나 말이. लामायाव फुल गायै गायै लाजोबो नै समायना नैबेथिं थांबाय युक्साम सिक्किमनि फुराना केपिटेल आरो नैबे साजों थांबाय केचुपेरि जेराव आं थांगासिनो दा नैबेयाव माबा मोनसे फिसा वाटारफल दंबावो नै मा वाटारफल मोनथिला नामखौ बोहैबोगासिनो दं गोजौनिफ्राय लामाया फिसानिफ्राय फिसासिन जाबाय गंसे गारि फैबानो थाथ'लायनांगौ जायो नै गारिखौ मारै पार्क बानायनानै दोननांगौ जायगा गैयाबाथाय बिदिनो जायो मालिकनि न'फ्राथ' बै हाखरावसो दंहैयो बे दा नैबेयावबो मोनसे वाटारफल दङ नै Yo, another water crossing. बिदिनो फिसा फिसा हिसाब बे वाटार क्रसिं दङ फाइनालि नै मोनफैबायानो केचुपेरि लेकआव बेयाव माथो फिसा टाउन दङ नै parking Kechuperi police checkpost दखानदारफ्रा हिनजावफोरजोबनाय गासिबो नै बेनो जाहैबाय केचुपेरि लेकनि एन्ट्रेन्स गेट बेजों हाबलांनांगौ ससे टिकेट लानांगौ नैबाव टिकेटनि बेसेना 30 थाखा सासेयाव 30 थाखा थाबायनांगौ बिनिफ्राय 5-10 मिनिट एसे ट्रेक खालामनांगौ बाब्रे मेंजोबखागोन माथो थाबायनांगौ बिदिसिम बिसोर गासिबो हटेल जोबसोमोनदां बेयावनो थाफैबा मोजां जागौमोन थाबायलांनो थाखाय लामा बानायना होखादों नै मेङोलै थाबायनो सिरि ओरैबायदि गुसु जायगाया बैनो लेकआ एसे एसे नुहुरो होथेजोबो बे बिफाङा फाइनालि जों 10 मिनिटसो ट्रेक थाबायनानै फैनानै मोनफैबायानो नैबेनो लेकआ ओरैबायदि साफाखा बे लेकआ बिलाइ मोनसे माबा गोलैयोबा दाउआ खेबखांनानै लानानै थाङोनो बिलाइबो मोनसेबो गैया जुथा खुनानै दोननांगौ नैबाव
ऐसे नहीं मारते, जैसे मारने बोले वैसे मारते हैं। ओरैबायदि ना दंखायो। बेयाव मोनसे नायग्रा भिउ पइन्ट दङ गोजौआव। बेयाव थांनो हानाय नंला दा। गोजौनिफ्राय नायोबा बेखौ मोजाङै नुयो। माबा बिलाइ मोनसे गोलैबाबो दाउआ खेबखांनानै लांनानै दस्रा जायगायाव गारहैयोनो। 거기다 드는 거 원하는 거? 어?